नंगौ गिबि गिबियावनो आङो बयखौबो बरायबाय। दा जोङो आं दहाय फेसबुक पेजाव गोबां नुदों जे इउबिपिएफ मा गोदान आफाद दालायखो। दा बेयो नङा, एक्सुवेलि जोङो इउबिपिएफआ दिनैनि आफाद नङा। जोङो 3 बोसोर सिगांनो बे बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि गांनाय उखैनाय बेफोरनि खोथाखौ लानानै जोङो गुवारै जों दैदेनलांनो होननानै जों मोनसे आफाद दादोंमोन। बेनो जाबाय इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन। दा बे इउनाइटेड बड' पिपल फेडारेसना दिनै सेकेन्ड कनभेनसन दङमोन। दा बे सेकेन्ड कनभेनसनाव जोंनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि बिथाङा रिजिगनेसन होनानै दस्रा मोनसे थांनायलाय बेनिफ्राय जोङो आंखौ आंखौ रायजोफ्रा एज ए आफादगिरि महरै दिनै सायख'बाय आरो गोदानै जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै सायख'दों जोंहा कबिद बसुमतारी बिथां। दा बेखायनो जोङो दा दिनै जोङो गोबां रंजानाय मोनदों। आङो एज ए आफादगिरि मोननानै आङो सानदों जे जोङो बिटिसिनि बायजोआव थानाय बर' माहारिखौ जों माबादि मोजाङै दैदेनलांनो हागौ। जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरा गोबां गोग्लैसोनानै दं। सोरबा गावनि हारिखौ कालसारखौ बावगारबाय, सोरबा गावनि रावखौ बावगारबाय, सोरबा गावनि धोरोमखौ बावगारबाय। दा बेफोरबायदि जाल्लायाव थानाय जा बर' फिसाफोर, बे बर' फिसाफोरखौ जोङो कमप्लिट जों मोजां लामायाव लाबोनो थाखाय, मोजां मोनसे फर्माव लाबोनो थाखाय जों बे आफादखौ दादोंमोन। आरो जोङो फारियै जों मोनफ्रोमबो जिल्ला बिटिसिनि बायहेरायाव थानाय धेमाजिनिफ्राय लानानै गलाघाट, नगाव, मरिगाव, तिनसुकिया, डिब्रुगड़, चराइदेउ गासैबो जिल्लायाव बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरखौ खौसे खालामनानै जोङो मोनसे प्लेटफर्माव लाबोनो नाजादों। बे इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि जोंथ' नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन। दा बिथांमोना बर' जातिखौ सिबिनायनि सार्थ जिहेतु बिटिसिनि बायजोआव मोनसे बर' काउन्सिल दं। बे काउन्सिलाव मोनसे समाव इलेक्सन जागोन आरो बे काउन्सिला ओरैबायदि स्पेसियेल काउन्सिल, बे काउन्सिलाव अकल बर'आल' भट होनो मोनो। बेखायनो बर'फोरनि भट होनायनि थाखाय, बर'फोरखौ लानानै भट गेलेनो थाखाय दिनै जोंनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारिया मोनसे गोदान पलिटिकेल आफाद दानानै बिथाङा इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननिफ्राय ओंखारलांबाय। बिथाङा रिजाइन होबाय। जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। बिथाङा माने फैबाय थानाय बिटिसि बाहेरनि जा काउन्सिल, बे काउन्सिलाव BKWC इलेक्सनाव बाहागो लानो थाखाय बिथाङा गोदानै पलिटिकेल आफाद दाबाय।